당사워 진이 거렁의 디니 이제 ซึ่ง 센트럴 गभर्नमेन्टबाय एकर्डे खालामनायनि सुदु जों डाइरेक्ट थांगै जोंनि अजमारक माइया रायबाय बा इन्टरलेक्टुर खायनाय जोंनि ताखौ डिटाइटास जोंनि ताखौ सुमन बरंनो दिनैनि अ पान्डव मानजाफैमोन बागै बरंबां आनि खाकाहाम ताय बायख्लाया हामबाय मायाफोर अर फाइ मानजाफैगा तेबतंगो जोंनि रमणी कलय अहा अदफाननि बागै दिनै लांमा जुदि जयै थांखाय मुसुरनाय फट' पान्डाबो बस सफायगा खामो अ पान्डा सफायमानि बागै दिनानि खाखुफु बेगना लांसबो बेलायके हामबाय मायाफोर अरतेबो गोबांमा एटिटेटनि चबा खालायनाय अजमा ताइदरक जारा बुसकांगो तंनाय चिनि मिडिया फ्रेन्स जारा सिक्युरिटिनि अर बिसिं बासां हाबै तंनाय बेबांनो आनि खाकाहाम ताय हामजांनाय याफोर दिनै मक्काग्लायमानि पान्डाया म हामजांमानि गोथालायमानि पान्डासे होननाय आं बांसबो अर सालकरंमा जों चिनि दफानि बागै जों चबा खालायजा जों खरकजा ताय खरकजानो सिनिलाया खरकजानो ताय खरकजानो जों मुइतु खालायलायमानि पगलाय थांखा किन्तु चिनि लाइगुमानि मारि तो दं थांगोना अ लाइगुमानि मारिनो जों दावैसा मुइतु खालायनायनि बागैनो जों वानसुबलायखा जेहेतु आं एटिटेटनि एडभाइजार दं जों सालायखा सालसा जों आसिक्सा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायगा लांमारिखा आलंगो चबजाखा जों सालसाफोरा मालायलाय मैया जोंनि अजामारावनो जों बरं दैमाया दा बिसाखांसा ततरावो रिउ अकगनो वानसुगैनो जों दिनै आसिक्सा नायथखाय मायाफानो मोजां द्रप खालायो जों दिनर पान्डा खायो बरं दिखा थै थांखा अंगाखाय चबावो दिनै जों केबे खरचा ताय खरचा मालायखा गोबांनो बर थै थांखा दिनैनि साल आं बरंनो सेलुट याफारो जोंनि पान्डा चेंनानो नागां सिगां जों बरंनो बुसावै जतनि बरम कतरिवै जों 1 मिनिट सिरिं खायै दिनैनि अ पान्डानि सिगाङाव जों बरनो मुइतु खालायो तामनि हिंगाखाय चिनि हा दफानि बागै बरक लांमारि थांखा अब सुदु एटिटेटनि सिमिया हानि बागै दफानि बागै जारा सेक्रिफाइस खायगा जारा लांमारि थांखा जेल हाबै तंखा जेल बिसिङाव ताबुबो तंनाय मियानो जेलनि पेरुलर यगनाय सयलेन गलयानो फन खायो सार जोंथाय गुफुर यगसिनाय चिनि बागै खेलर वानसुगेदा आं साका नंनि बागै वानसुग जागैनो दङ सामुं थांजागै दङ दोरोक खाथिजों नरमनोबो फियंनानै बागै जायथबो दङ चिनि दियंथाय थासिमबो सायथांखा ताखौ गोबांबा बरक जेल बिसिङाव मुक्ति खालायजा जबजा अ दफा हानि बागै दं ताबो 20 बोसोर 18 बोसोर जेल बिसिङाव हाबजा तीन साल अ पान्डानि बिसिं तै आं बरंनो मुइतु खालायो बरंनो बानि हामजाकमा खायरकमा याफार बरंबो चिनि दफानि बागैनो आलं बिसिङाव चबजा ताखुरो बुखुरो अर गोबांमा चिनि चबावो तंने बुखुक समर तिनि फायजा बरबो सालसा अ दफानि बागै बरबो सिलायरंखा तंनि लांमानो बरबो याफारि लिखा बुमा बुफानो याफारि थांखा केबो मामुइ सङै जारिखा केबो जोंनो पुलिसनि यागनि फियंनायनि बागै जोंनो लामा फुनुगै कटन देवै जोंनो फियग्रहता तिनि साल चिनि बुकुक सम जतन नुबो आनि सेलुट दिउ बरना आनि जतने बरम कत आं बरना याफार लाइबुमा सिजांनायनि गै सुदु सोलालि सिनि बायंला
गोबां मा त्रिपुरा हास्तेव बुरिरावबो सबा खालामनि लाइबुमा दङ आबोनो केबो राजनीतिक रं लिंनानै कुमारी मधुति रूपश्री बरबो सबा खालामनि बुंनोबो लाइबुमा दङ आफथमारो तिनि दंथं ताबो बुसकांगो चिनि तामा उंनाय चिनि दफानि अतिप्रा सानि तामा उंनाय अवश्य माचाप लाइनाय दिनैनि जे पान्दा सुदु मालायमानि सिमिया दिनैनि अ पान्दा जों साब लाइनानि बोथिखे साब जांनानि बोथिखे बुसकांगा आगक लाइनानि तामो सामुं तांखाय जों साब जागनो अखौनो सालायना बागै जों दिनै मालायमान अमति पान्दा बुसकांनि सालते बुंनाय जों वान सुखै दङ जों बुसकांगो NLT ATTF jointly district wise जों खालायमानो जों साइटकने म चेंद्र चेंना से सुर खायखो चिनि मानथायनि चबा जों भारतनि संविधाननि बिसिंखै बाहायथि तुबनानै जों जारा सोलोंजाक ट्रेनिं दिजाक सेक्रिफाइस खालायजाक जत्त बरम गोनां जत सेंग्रा सेकनां जों अरतंगो मचिनि तावैसा सिलायबाया जों चिनि मुभमेन्टनि बिसिंखै चिनि मानथायनि सेक तुबनायनि बागै अमतिनि जों केन्द्र जों फुलुंनाय दफानो साबा हामजा दफानि बागै साबा सेक्रिफाइस हैका लांमारिखा जेल साबा हाबका अब जों सालसा प्रुफ खालायनाय आबताय बिसि दिन ब्लगला जों NLT ATTF TNB ताय गोबां मथारंनो गैयै जों कथा लायमानि बिसिंखै सालसा खायसा जों मास गेरेदिं खायदामानो बुसकांनि सालजों नायगोन